गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां फिन आरोबाव बर' हारिनि मोनसे जाफुंसारनाय बर' हारिया बायदि बायदि बिथिङाव जेरावबो जेरैथिंबो जौगालांगासिनो दं थिग बेबादिनो फिन आरोबाव सानै बर' सुबुङा साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जाबाय। थारैनो आथिखालाव बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङानो साफा साफा बर' हारिखौ गोजौ फारसे जौगाहोबोगासिनो दं। बेबादिनो साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सानै बर' सुबुङा सायख'जानाया जोंनि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। क'क्राझारनि बारजिन यख'ज मोसाहारिया बुहुमा बयनिबो खुदिया खन्थाइ बिजाबनि थाखाय 2024 मायथाइनि गथ'सा थुनलाइ साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। बेजों लोगोसे अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि सेनं बथामारि गामिनि बिफा देहिराम बर' बिमा प्रमिला बर'नि गेजेर फिसाजो सेल्फ मेड रानी बर'आ सुंद' सल' सायख्लुमनि थाखाय बे बोसोरनि लाइमोन लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। थारैनो बियो बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।